जों जतन पालके आफाद खाबाय Dipromotha जों हाफांगो फायमानि तालनि तालथामसे कादरखु हायफोनो जिनि अर थानसानि खरां दिनि तिप्रा हास्तेव सिमिया तिप्रा हास्तेनो कारिब नॉर्थ ईस्ट ताई भारत हागतनो कारिब सिनि फातार हा रगबो सिनि तिप्रा मथानि खरां सबैजाग नरक लुखना लाइथांनाय सानि सालताम सेखां सिनि बुबाग्राना खबै सिनि एडिसि हाफां सिनि इजराइल ताई ब्राजिल एम्बेसियाव बे मालायमानि बासा बरक थावो सीएम रो ताई सिनि बुबाग्रा सं तांनि दिल्ली थांगिनाय आरो हायनो एसिरिमो थांgi तुंखे हरदाम हरबरे काटि फेलेकिया मुंसा दुया हाय सालाव फेयाबा आज हरदाम हरबरे तंगै तामु तुरुखा जोंहाबो कक बाया जों सामुं बायसि फनुकनाय ते साल गदोगबा दगलिया जों साइमानो सिनि बर' दाक्तिनो बेमार मानजा खांगे सिनि बर' सिमिया जे तिप्रा हाजो तंनाय रसों फातार हाव मा थांलायाव ऑपरेशन कटर खायना हंगे एपोलो चेन्नाई दिल्ली बेंगालुरु आम हायाव मा थांगो फेयाबा ताई आसक दगलिया ते बिशाफन कालिया खुमुलुं हाय सिनि सिटिओ फातार हानि बर' सताबो अर ऑपरेशन खायजन मा फायनाय आबो एकमात्र बुबाग्रानि बिसिदि सिबिनो आबो सम्भबंखा गोबां मा दङ जोङो सिनि तिप्रा मथा हंगे सिगां सामुं खायो उलसे कक दङ जों तिप्रा मथा हापागो फायनायनि सिगांबो नरक सायमान खाना बिसिसा सिगांबो सिनि बुबाग्रानि जायतक मुंबाय जे बिसि नैजि थाम रमुइनाय सिनि बुरु ताकुक सं बुकुक सं माइ मासाया मानंया हा गरे इंगि तमानि आबो 2 मिनिट में बुबाग्रा सल्व खाय डेली नि दुई फाइगा 600 कोटी पैकेज आबो हतेबो कदर नुनाय सिनि प्राइम डिमांड सिनि जे नाइमुं तो सिनि ग्रेटर ट्रिप्रालैंड हाइपनो बनि सिगां जों तामो नाय हंगे सिनि बररो नक हुगरै लेखा बर' कुसु कायमिया गोबां मा सिनि गामि गामियाव सोंताबो नुगु सिनि एडिसि हाबां फायमानिया गलो जुदा जुदा थायो सालब्रुमनो सिनि थुमुरक इनग्रेसन ओइ दङ फुटबल मैच थंजागै दङ माहाय थुं सिनि बर' गोबां मा टेलेन्ट दङ आबहाय बर'नो आमहाय थंग्रनो जों सिनि तिप्रा हास्तेव सिमिया भारत हादर सिमिया आबोनो फातारो जों रहनाने बागै सिनि TTC ADC हाफां चाइटोबि दङ ताई आबो खलायबो फुलुकनाय गोबां मा बरक सावो गोबां बा आंकिया बनो सेजाया तालखो बरनो तो मुंसावनो मा सावो लाइ थांनाय बिसि गदोमा लमो जे सिनो सिनि हाफां तिदुनि दंनाय जे गोसात CPIM बरनो हुना आंखो बेलायखो स्लो मोशन बर जेफोर बनो सिंता 4G 5G तितंखो बर तामु कीपैड दिउ उ बर' जेफोर हाबाङो दङ दंफोरके बर' आबो थुइ दङ बियांजों थां दं साइमेनिया जों जेफोर हाबाङो फाइया जों 3 मास 4 मास कायाखौ बर' आफोरखौ केसे केसे उना सेंखा मुर पावर मारनाय एडिसन हाते फानमा बक्सिना नि नों हाबां जाय दंफोरखौ बियां कइ दङ आफोरनो मुइदो मारे ना आफोरके ताव 4G 5G मोबाइल तितंफोरखौ बहाफोरके कीपैड मोबाइल तियेन सेंखा आगे बहायनो साइमन सिंह जेफोरो सिनि भारतनि प्रधानमंत्री राजीव गांधी जेफोरो कंप्यूटर तुबिसिनाय हिनि जेफोरो बो कक जेंगो एबा वानसुगो आफरो CPIM नो पुइला प्रोटेस्ट खायो कंप्यूटर तुखे बररक सामुं मांगला हाय मांगला तिनि बरनो कंप्यूटर सारा सामुं जे खायाब्लासा फेसबुक और सोशल मीडिया वो हाइमे कमेंट्स खाना बागै तो ओ कंप्यूटर मोबाइल बाय नरक खायदोंब्लासा हेनबगना आं कयो सिन तिप्रामथा संख्या बनो सेजाया जों बरनो कयो ताबो सिनि तिप्रा मथानि दुगार फिल्ड दङ लामसबो सोंबरनो नरक जेफोरबनो सिनि थानसानि खरांगो जोंनि फाइबाक्सा या बिसा बायदि तिनि अर गोबां मा गाहाम गाहाम सिनि दफानो तिदुनाय दफानो लामफुनो लिडार गाहाम गाहाम अर आसुकजा बनि सेफोनो सिनि बखरक सागा दङ ओ जे तंनाय दा तिप्रा हाजे जे सिनि बरक नि
leader kaham phanjanai no leader ni leader raja ni raja sini maharaja bubagra podo sini sagao dong bini hamal dong tini bol tipra haste simia north east simia barat haktani number 1 leader bo ang wasmo bo pradhan mantri na bini capability dong tai bosmo khlaibo phulungai tai bo khlaibo dong hanbangno tini oro je sini tipra mathawo je banaro phanaro angkoyo segang nong lamsogo tini noro oro je phaiga debo thani kami thani nogrum thani sini greater development ko phansani ko noro pididi hagesin tai sal dunia sal chana sai phaisinai muna khorno mechanui tai dunia hanbagino han hai kesa tini no pandal wadi jano hambaya pharoi tai oro phai manja phare jotto ani lukorno an tiprasno khak hamya pharoi ani kok samane orom parisinai bubagra aigotun tipra mata aigotun sini greater development daktin manten hambai